दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोन खौसेथि आरो थामोनथाय रैखाथिखौ मिजिं लानानै नैबे लामा हान्जा सुरनाय नैबे हाबाफारिखौ मावफुंनो लादों। बिनि गेजेरजों बेवहाय बाहागो लाफैनानै आं बेखौनो बुंनो सानदों, गासैबो बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' माहारियानो गावखौ मानसि हिसाबै थांना थायाबासिनो बुहुमाव जाथि हिसाबै थांनानै थानायनि जि सानस्रि, बे सानस्रिजों खामानि मावलांगोन होननानै आं मिजिंथिदों। गावबा गावनि साननाय सानस्रि सान्थौफोरखौ जों जेब्लायबो जाथिनि थाखाय मावलांगोन होननानैनो आवगायलांनो थाखाय आं बयखौबो खावलायगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोन्थोर, बुहुमनि बर' खौसे जा, थांनानै था आरो थांनानै थानो हो, नैबे मिजिंखौ लानानै नैबे मोन्थोरखौ लानानै जों साफ्रोमबो बर' माहारियानो बुहुमाव अराय गोजोनै थांनानै थाथों, आं बेखौ मिजिंथिदों। आइजो माहारि हिसाबै आं नैबेखौनो खावलायगोन, जों साफ्रोमबो आइजोआनो अराय गोजोन आरो सुखखौ मोजां मोनो। अरायबो गोजोन आरो सुखखौ मोजां मोनोखायनो बर' माहारिनि गेजेराव आं सासे आइजो हिसाबै, सासे बिमा हिसाबै, सासे बर' बिमा गौथुमनि सासे मावथि एबा दैदेनगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायगोन, गासैबो बर' माहारियानो राजखान्थियारि बिथिङावनो जा, अन्यान्य समाजारि बिथिङावनो जा, जों गावजों गाव मुं सुलायनाय, एना एनि गाज्रि बांसावलायनायखौ जों गारनानै जों जाथि हिसाबै अराय खौसेनि गेजेरजों खामानि मावलांनायखौ आं मिजिंथिगोन। आरो बर' बिमा गौथुमनि जानानै जों बयखौबो खावलायगोन, साफ्रोमबो बर' माहारियानो जाहाथे खौसेनि आवाजजों अराय गोजोन आरो थामोनथाय रैखाथिनि थाखाय गावनि सानस्रि सान्थौखौ मावलांनो हाथों, आं बेखौ अरायबो मिजिंथिगोन। बेखौ लानानै आं नैबेखौ बुंगोन, जोंनि समाजारि बिथिंफोराबो किसुमान खेथ्रआव जोबोद लोरबांखौ आं नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै सोरबा गथ' सासे बा उन्दै बैसोआव हाबा जानाया बे सोरबा सासे बा अबेबा मोनसे गौथुमनिल' बिबान नङा, बे साफ्रोमबो जोंनि समाजनि मोनफ्रोमबो समाजारि आफादफोरनि बेफोरो जाबाय मावनो गोनां खामानि। बेखायनो बबेबा मोनसे आइजो आफादखौल' लामा नायाबासिनो जों मोनफ्रोमबो समाजारि गौथुमफोरानो जों नोजोर होनांगोन, गाव गावनि गथ' गथाया बबे लामाथिं थांदों। उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै हाबा जादों, सोरबा हाबा जाखानाय हिनजावाबो सोरजोंबा खारदों, सोरबा हाबा जाखानाय हौवायाबो सोरबा हिनजावखौ लानानै खारदों। आरो जोङो एखेबारे नांथारै बायदियै, सोमोन्दो गैयै बायदियै लिभिं बेफोरबायदि हाबाफारिजों दावगालांनाय जों नुनो मोनदों। बेफोर जाहैबाय जोंनि गेजेराव थानाय माखासे आब्रुथि गैयै सानस्रि सान्थौ, आरो बे आब्रुथि गैयै सानस्रि सान्थौनि गेजेरजोंनो बिथांमोना समाज बेरेखा बेफोर खामानिखौ मावगासिनो दं। आं मिजिंथिगोन बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थाथों आरो गावखौ सासे मानसि हिसाबै बुहुमाव थांनानै थायाबासिनो जाथि हिसाबै थांना थानानै गावनि माहारिनि, जोंनि हारिनि जे आब्रुथि, बे आब्रुथिखौ रैखा खालामथों, आं बेखौ खावलायगोन।